खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आगस्ट दान 2025 मायथाइनि मिथुन राशिनि दानसेयारि फानजामुथिनि सायाव भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। मिथुन राशि। आगस्टनि दाना मोजां आरो मिथुन राशिनि सिङाव जोनोम जानायफोरनि थाखाय मोजां खाफाल लाबोयो। बे दानाव नोंथाङा सोरबा लोगो एबा गोहोम गोनां सुबुंनि मददजों जिउ राहा आरो फालांगियारि दावगानायनि खाबु मोनगोन। नोंथाङा सानथांखि खालामनाय हाबाफोरखौ थि समावनो फोजोबनाय जागोन, जाय नोंथांनि सिङाव मोनसे गोदान थाखोनि थुलुंगा आरो गावखौ फोथायनाय लाबोगोन। आगस्टनि गिबि खावसेयाव नोंथाङा जाय दिगाव आबुं बावसोमनायजों खामानि मावो, नोंथाङा हास्थायनाय जाफुंसारनायखौ मोननो हागोन। आगस्टनि नैथि सप्तायाव नोंथांनि गोसोआ धोरोमारि हाबाफारिफोराव गोथौवै नांथाबगोन। बे समाव गोथार थावनि दावबायनायनि खाबु थागोन। बे दानाव नोंथाङा नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनो गासिबो नाजागोन। दाननि गेजेराव नोंथाङा ओरैबायदि रां मोननो हागौ जाय बबेबा मोनसे सानथांखियाव थाबथानानै दं। बे समाव नोंथाङा नोंथांनि जिउ राहा आरो फालांगियाव जाफेरै दावगानाय नुनो मोनगोन। साख्रि होग्राफोरा मावफारियाफोरनि खामानिजों गोजोनगोन। फारसेथिं फालांगियाव थाग्राफोरा हाथायाव मान मोनगोन। मिथुन राशिनि सिङाव जोनोम जानाय सुबुंफोरा दाननि उननि खावसेयाव माखासे गिदिर थिरांथाफोर लानो हागौ, जाय इयुनाव बिसोरनो गोबां मुलाम्फा होगोन। बे समाव जायफोरा गुबुन हादोराव जिउ राहा एबा फालांगिनि थाखाय खामानि मावगासिनो दं, बिथांमोनहा मोजां खौरां मोनगोन। आनजाद आरो बादायलायनायनि फिथाइया नोंथांनि थाखाय साबजाथाव जानो हागौ। जुदि जों सप्तानि उननि खावसेयाव माखासे समखौ नेवसियोब्ला, नोंथांनि सावस्रिया गासै दानावनो सरासनस्रा थागोन। जेखि जाया मानो, बे समाव नोंथाङा बोथोरारि बेरामफोर एबा जायखिजाया गोजाम बेरामफोर नुजाफिन्नायनि बादै सांग्रां थानांगोन। सोमोन्दोनि नोजोरजों आगस्टनि दानआ नोंथांनि थाखाय आबुङै साबजाथाव। बे दानाव नोंथाङा नोंथांनि आरो नखरनि खुसिखौ बांहोनो थाखाय जुनिया नाजागोन। नोंथाङा नोंथांनि गियानखौ आंगोफोरखौ फोथायहोनो आरो नखरारि खौसेथिखौ लाखिनो बाहायगोन। दाननि उननि खावसेयाव नोंथाङा नोंथांनि बिमानिफ्राय जुनिया हेफाजाब मोननो हागौ। जुलियारि जिउआ गोजोनथाव थागोन। अब्ला दिनैनि मिथुन राशिनि आगस्ट दान 2025 नि दानसेयारि फानजामुथिया एसेनोसै। गोजोन्थों।